갈라티아 사유다니 사유다 여기도 보내면 내가 사진이 갈라티아 사유다 여기도 사진 거기는 보내면 이게 뭐이고 उत्तराधिकारी हिगो होई থাকে মানে সর্বস্ব গৰাকী হলেও তাত আৰু দাসৰ একো প্ৰৱেশ নাই তুমি আৰু দাস নহয় আৰু দাস নংলিয়া দাসী নংলিয়া কিন্তু আংনি বিছা পুত্ৰ হৈছা আৰু যদি পুত্ৰ হৈছা তেন্তে ঈশ্বৰৰ দ্বাৰাই উত্তৰাধিকাৰী হৈছা যেমন যেগো बिसाजला और सासे दाहना दास बिनि पार्थक्य सासे बिफानि जुदि बिसाजला जायोब्ला बेहा बिफानि सम्पत्तिनि अधिकार थायो किन्तु दास होनना बुङोब्ला बेहा अधिकार गैया बेवहाय बे बिषयखौ मानो लाबोदों जाहैबाय बे दास होनना बुंनाया जाहैबाय स्लेभ दि चाकर सोरनि चाकर मालिकनि चाकर मालिकआ सोर जों मोनसेबो सासे मालिक दङ बिफा इसोर आरो जगताव मोनसे आरो बेबायदि रोखोमै मालिक दंबावो जाहैबाय जे मालिकखौनाखि जोङो दुष्ट आत्मानि दारै जों बेखौहाय जों प्रकाश खालायो ना दानिया बेवहाय दास होननाय शब्दआ चाकर होननाय शब्दआ बबेयाव फैखो बे जाहैबाय जोङो बे शब्दआ सासे मानसिया जेलानाखि सोरनिबा जुदि आन्दाराव खामानि मावोब्ला बेखौ जों दास होनना बुंनाय जायो जों मोनसेखौ जाहैबाय लुसिफारा सैताना मोनसे समाव आफा इसोरनि आन्दाराव खामानि मावदोंमोन लुसिफारটো ঈশ্বৰৰ আন্দাৰতে আছিলে দাস আছিলে সেইমতে কাম কৰিছিলে জানোছা ঈশ্বৰে ইয়াক পুত্ৰ বুলি বনাব বিচাৰিছিলে হয় না নহয় কিন্তু অৱশেষত কি কৰিলে তেওঁ ভুল কৰিলে লুচিফাৰে আৰু সেইকাৰণে তেওঁ কি হ'ল যি পিতৃৰ সিংহাসন পিতৃৰ জাগাৰ পৰা তেওঁ কি হ'ল আউট কৰা হ'ল যেতিয়া আউট কৰা হৈ গ'ল তেওঁ প্ৰথম দাস বুলি তেওঁৰ লগত ৰাখি পেলাই কামটো কৰাইছিলে জানোছা তেওঁ উত্তৰাধিকাৰী হোৱাৰ সম্ভাৱনাটো আছিলে জানোছা বিयो बिसाजला बा सोरगोनि दिनै समायनाखौ बियो बिफाजों मोनबाय थादोंमोन आरो जानो बेबो उत्तराधिकारी जानो माने चान्स दंमोन किन्तु बबेखानि बे जेलानाखि गलतिखौ मावबाय बेनिखायनो बे मोनबाय बिफानिफ्राय बे ओंखारबोनांबाय जेला बे ओंखारबोबाय बेयो अकल दासल' नंला बियो बेखौ भिखारि खालायबाय Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. लुसिफारखौ दासल' नंला भिखारि खालायबाय नै बे लुसिफारनिफ्रायनो बे शब्दआ ओंखारबोदों दास शब्दआ दासल' बहाय माने हिमित जानानै थायाखै बुंनानै थाङोब्ला जोङो जिहेतु सासे मानसिया सासेफोरनाव जुदि दास फैदोंब्ला बे भिक्षा मावनायजों समान नंगौना नङा आंनो दरमाहा होनांगोन आं किछु होनांगोन आं माबा मोनबा आं नोंनियावहाय आं बिदि साकर जानानै थायो बेहा मा अभाब दं थारमाने नंगौना नङा बेहा मोनसे अभाब दङ आरो अभाब दंखायसो बियो दिनै सोरनिबा आन्दाराव बे थानो नागिरदों सोरबा आन्दाराव बियो माबा मोनसे मोननो लुबैदों आरो बे रोखोम बियो हाबा मावनो नागिरदों दा बे जेनोखि दास शब्दआ जाहैबाय मोनसे जोंनिफ्राय बुंनो थाङोबा सैताननिफ्राय बे फैनाय जाहैबाय आरो बेयो भिखारि खारन बेनो माबा मोनसे प्रयजन जादों दरकार जादों दानिया जों मोनसेबो जाहैबाय जे प्रथमाव इसोरा जेलानाखि लुसिफारखौ खोमाबाय लुसिफारखौ जेलानाखि बियो माने आउट खालायबाय बेखौ सावनानै बिबस्त्र खालायनानै बेखौ पृथ्वीयाव गारदों जों खोथाखौ गासैबो मिथिखाजोबो अब्लाबो आं माखासे बिसेस बिषयखौ आङो बहाय माने माबानो नागिरदों आरोखि जोंनि न'खरजोंहाय माखासे सोमोन्दो बे बिषयखौ लाबोनो नागिरदों आरोखि बै समावहाय लुसिफारखौ जिस्केल 28 लिरनाय दं जाहैबाय बेखौ माजों दादों सना रुपा मति हिरा गमेट बिजों दादों जोंख्लाबजोबो बियो समायना रमायना जेरै थाङो जोंब्लावजोबो जेरै थाङो मोजां मोजां मिउजिक फैयो बे थाबायलांबानो होमबा बेसेबां समायना दादों गावनि फिसा खालायनोथ'
दादोंथ' बेबायदिनो आंजों लोगोसे दा आंखौ बाख्नायबाय था इसोरनि इच्छामोन खिन्थु बेखौ बियो मा होनो गावनि बाहादुरिनि थाखाय गावनि बरबीय अहंकारनि थाखाय बियो मा जाहैबाय बे सना रुफाजों दानाय जोंख्लाबनाय बिनि जेनाखि सेराखौ सावनानै गोसोम हांगार खालायबाय Praise the Lord. Hallelujah. दानिया फैदो बेखौ जेब्ला सावनानै गाहरजोब्बाय बिनि उनाव इसोरा गावजों लोगोसे थानो थाखाय सोरखौ दाखो मानसिखौ दादों जेब्ला मानसिखौ दादों माजों दादों हाजों लुसिफारखौ माजों दादों सना रुफाजों नों आंखौ माजों दाखो हाजों दाबाय मोजां खेल खालाय सना रुफाजों दानायखौ सावनानै गारबाय हाजों दानायखौ दाव दाव खालायबाय इसोरा हाजों दानायनि माखासे खारन दङ गोबां बिसयखौ जोङो रायलायबा मोनसे जाहैबाय हायावसो रज'फिनो देगासै बुं हायावसो रज'फिनो खारन जों हाजों दादों जोंखौ मा खालायबाय हायाव फबाय आरो जों बिनिफ्राय आरो रज'फिननांगौ गोदान जिबन मोननांगौ दा सना रुफाजों दायोमोनब्ला बे सना रुफाया सावजानानै बे खामख्रेब जाना थाबाय बे बिदिनो थाबाय किन्तु हायाव मा हले फिनिश आरो गोदान दा बेनिखायनो नैबे जे ख्रिस्टानफोरनि मोनसे बिसय जे बिश्वासनि बिसय बे जाहैबाय जोंखौ दिनै हाजों दादों जों हाजों जों मिलिनानै थांबाय जोंनि आत्माया इसोरजों गुप्त दं आरो जोंनि मोदोमा जेला जिसुआ फैफिनगोन जोंखौ हानिफ्राय आरो जोंनि गोदान देहा होनानै जोंखौ बोखांगोन दा नैबे जे देहा जे बहा दं बियो इसोरजोंहाय आदम हगाव दं आदम हौवाया एदेन बारियाव दं इसोरजोंहाय आदम हौवाया एदेन बारियाव दं एदेन बारियाव जेलानाखि बिसोर थायो जिहेतु बियो हाजों दाजानायबाबो बै समाव जेला पाप गैयामोन जोंब्लावोमोन बिसोरो समायना रमायनाजों बेयो जोंब्लावोमोन एदेन बारियावहाय बै समाव जेलानाखि लुसिफारा गारहर जाबाय पृथिबियाव गारदों बेखौ बाइबेलाव लिरनाय दं प्रफेसर बेखौ बारबाय सातपदनिफ्राय जेला हायाव गारहरबाय हायाव फैनानै बेयो नुफैबाय मा एदेन बारिया एक्चुअली लुसिफारनि जायगामोन बेखौ एडन होननानै बुङोमोन आरोखि जिएसकेल 28:13 मोनगोन एडन होननाव दंमोन बेखौ जेब्लानाखि बारि बागान खालायबाय बेखौ हाजों दाबाय इसोरा बेखौ एदेन बारि खालायबाय ओमफ्राय गावनि जायगायाव फैफिनबाय लुसिफारा कमप्लिट चेन्ज मा जाखो समायना रमायना बागान जाबाय जिब जुनार जाबाय आरो नायनानै एकदम जोंख्लाबलायनाय सानै मानसि बाय नुबाय नायनोनो हाया जोंब्लावलायनाय दा गाव खाथियाव थांनो हाया बेखौ जोंखौ सहाय लादों बिलाय जिबौखौ सहाय लादों गावथ' थांनो हाया नायनोनो हायाना मोना दाबो सैताना जोंखौ नायनोनो हायानो मोदांथारगोन आरोखि नों फोथायनांगौल' फोथायब्लानो मोनगोन नों बेखौ कारण जों दा दास नंला पुत्र जाबाय जों साधारन मानसि नङा दा जों इसोरनि फिसाज्ला जाबाय मिथिबाय आच्छा बे पइन्टआ उनाव फैगोन आं बुंनो नागिरदों जाहैबाय जेलानाखि बियो एदेन बारियाव नुबाय मा जोंब्लाव माब्ला बेबायदि मोनसेखौ अब्ला बे गावथ' थांनो हायासै बे जिबौखौ फाथायहरबाय माबायाहाय नों थगायदो लायदो पाप मावहोदो आरो बिनिफ्राय नोङो जुदि बिसोरखौ पाप मावहोनो हायोब्लानो बे बागाननि मालिकआ नोंजों आंजों जागोन आजिखालि थगायनानै दा बागाननि मालिकआसो लुसिफार जिबौआनो जों बेखौ मिथिखागौ आच्छा आंनि पइन्टआ बाव नङा दानिया जाहैबाय जेलानाखि बेखौ नुबाय बियो मिथिबाय बियो हाजोंसो दादों मानसिखौ हाजोंजों दादों आं समायना रमायना सना रुफा गमेन एखेबारे माने मुकुटाजों दानाय आंखौनो सावनानै सेस खालायदों आंखौ बिदि भिखारि खालायबाय आरो बे हाजों दानायालाय मासै नायनो आंबो बे हाजों दानाय मानसिखौ नोंनि बे सन्तान फिसाज्लाखौ नोंखौ खुलुमो ना आंखौ खुलुमो आंखौ नों दास खालायदोंथ' नोंनि फिसाखौबो आंनि दास खालायगोन नोंखौ भिखारि खालायदोंथ' आंबो नोंनि फिसाखौ भिखारि खालायगोन आंनि आथिं सिङाव बेनो सैताननि प्लानिंआ आरो बेनिफ्राय सैताना दिनै
जेरैखि जाया एडेनाव जेरैबायदि थगायदों आं सरकारि बुंसै दाबो जोंखौ बेबायदिनो बियो मानो गावनि दास गावनि भिखारि गावनि आथिङाव थानाय खालायनो नागिरो खिन्थु जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टनि बिसयखौहाय जोङो जेब्ला मिथिगोन जिसुआ ओरैबायदि क्षमताजोंहाय दे दिनै बे पृथिबियावहाय फैबाय आरो जोंनि थाखाय बे लामा बनबाय जोंनि थाखाय बे बेबस्था खालायबाय बेनिखायनो बहाय होनो जाहैबाय जों गोदो जोङो बै समाव इसोरनि दासमोन जों बै समाव जोङो बिधाननि जों अधीनावमोन खिन्थु जोंखौ बे बिधानखौ जों फुरन खालायनायखाय बिधानखौबो फुरन खालायनानै जिसुआ दिनैहाय बे बिधानखौ जोंनि जानानै बे मावफुंबाय आरो जोङो दा जेबो खालायनांला जों बेखौ बिश्वास खालायनानैनो जेसेबांखि दिनै बिधान थाया मानो जेसेबांखि जोङो दास हिसाबै जोङो मानो जोङो सानजायामोन मानो बै समाव लुसाराबो दास हिसाबैसो दंमोन जोंबो दास हिसाबैसो दंमोन खिन्थु जेला जिसु ख्रिस्टआ फैबाय जिसुआ जोंनो कमप्लिटलि मा खालायबाय बे डिक्लेयार होबाय दा नोंसोरो दास नंला नोंसोरो आंनि पुत्र जाबाय पुत्र जाबाय बेखौ होननायनि खारनानो जाहैबाय जिहेतु लुसिफारा नोंखौ दास बानायनो नागिरदों जिसुआ नोंखौ पुत्र बानायनो नागिरदों दा जोंनो जाहैबाय जोङो दास होननानै बुङोब्ला जोंखौ नोंसोर दास नंला सोर जाहा जिसुखौ फोथायो सोर जाहा जिसुखौ माने नाजावबाय जाहा जिसुनि थैजों सुस्रांजाबाय पापखौ ना बिसोरो दा मा होनबाय नोंसोर दा आंनि दास नंला नोंसोर पुत्र जाबाय ना जों जेब्ला पुत्र जाबाय अब्ला जों इसोरजोंहाय जोङो बिनि सम्पतिनि अधिकारी जाहैबाय मालिक जाहैबाय जों बिनि गासैबो हरपस्व जोंनो होबाय दे जोंखौहाय दिनैहाय इसोरा गावनि थैजों सुस्रांनानै हय जोङो दिनै हाजोंसो दाजादोंमोन नगण्य होनना बुङोब्ला खिन्थु बे हाखौहाय इसोरा जोंनो टेम्परारि हिसाबैसो जोंनो बाहाय होदों खिन्थु जोंखौ दा मा जाहैबाय हाजों नंला बेखौ ऐश्वरिक देहाजों जोंखौ रुपान्तरित खालायनानै जोंखौ दानानै मा जाहैबाय जिसुआ जेरैबायदि ऐश्वरिक देहा लानानै थांदों बे हानि देहाजों बेबो फैदों खिन्थु बे ऐश्वरिक देहा लानानै बे सिगां थांफैदों जोंखौबो दिनै हानि देहाजों फैदों जों ऐश्वरिक देहा लानानै जों थांफिनगोन आरोखि जेब्ला ऐश्वरिक देहाजों लानानै थांफिनगोन अब्ला जोङो मा जाहैबाय जों इसोरनि पुत्रफ्रासो जों थांगोन आरोखि खिन्थु नोङो जुदि हानि देहा जों लानानै जुदि थायोबा आरो नोङो जुदि दासिमबो जुदि जिसुनि थैजों सुस्रांजानानै जिसु ख्रिस्टनि बिसा हिसाबै नोङो जुदि परिगणित जे नों जायाखैब्ला जानो हायाखैब्ला नों दाबो दास हिसाबै दं नों दाबो दास हिसाबै दं आरो दास हिसाबै थायोब्ला दासआ सोरनि सैताननि लुसिफारनि दा जों बुंनांगौ बाइबेलाव स्पष्ट रोखा लिरनाय दं दा जोङो दिनै दास नंला जों पुत्र जाबाय जों बिसास्ला जाबाय जों इसोरनि बिसास्ला जाथारबाय जोङो दे बेखौ जों दाथि बाइबेल हिसाबै जोङो बुंनांगौ आरो जों फोथायनांगौ आरो जोंखौ बियो बारे बारे बुंनांगौ नोंसोरो आंनि दास सैताना आंनि दास नोंसोर आंनि आन्दारावसो थानांगौ आंनि आन्दाराव खामानि मावनांगौ आं जेखौ बुङो नोंसोर बेखौनो मावनांगौ नोंसोर आंनि साखर आंनि दास जों मानो मावनो सैताननि मावनो जायफ्रा बेखौ मिथिनानै जेरै सैताननि खाजोखौ गासिबो नागारजोबगोन आरो इसोरनि खाजोखौ जोङो मावगोन इसोरा बिसोरखौ होनगोन नोंसोर आंनि पुत्रब्ला आंनि बिसाब्ला आंनि खोथाखौ मानिगोन आंनि मथे सोलिगोन आरो आंनि मथे नोंसोरो जागोन लोंगोन थागोन आरो आंजोंहाय नोंसोर बिफानियाव नोंसोर थाफागोन खिन्थु दास दाबो जुदि दास हिसाबै जुदि जायोबा जों बेखौ माबोरै मोनथिगोन नोंनि थाबायनाय नोंनि स्वभाब चरित्र नोंनि सोलिनाय नोंनि रायलायनाय जानाय लोंनाय जेबोनाखि अहसि जेबोनाखि सेकेन्ड करिन्थियाव सयदा स्पष्टयै बुंनो जाहैबाय नोंसोर बिफोरनिफ्राय ओंखारदो दास दंब्ला दास एबा जादोंबा नों दासनिफ्राय नोङो ओंखारदो नों जेनेबा दासि नंला नों इसोरनि बिसा जाबाय आं बिसा जानो थाखाय आं गावखौ मा खालाम सिद्धान्त लानांगोन दा बेखौ नैबे बिसयखौहाय जों मिथिहोनो थाखाय जोंनो मा जाहैबाय मोनसे गेट टुगेदार नांगौ जोंनो मोनसे जुथुमनाय नांगौ जोंनो मोनसे सहबागिता नांगौ जोंनो मोनसे फेल'शिप नांगौ बेवहाय जों शास्त्रफोरखौ लागोन इसोरखौ जों बाख्नायगोन आरो जों शास्त्रनिफ्राय जों बिजिरलायनानै जों गावखौ माने रिकगनाइज खालायगोन जोङो गावखौ गाव जों मा खालायगोन जों सिनायथि होगोन आं दा सैताननि फिसाला नंला दास नंला आं दा इसोरनि फिसाला जाबाय बेबायदिखौ जों आल'सना खालायनो थाखाय जेब्लानाखि जोङो लागोन आरो जों बेखौनाखि मागोन बेवहाय होननाय जाबाय नोंसोरजों आं लोगोसे थागोन मानोना मथिनि 18:20 होनदों जाहैबाय जि जायगायाव नोंसोर सानै साथाम आंनि मुङै ज' जागोन आं बे जायगायावनो आं नोंसोरजों थागोन
Praise the Lord. 네. Hallelujah. बेयावनो आं थागोन होनना बुंदों आरोखि आदसा जेब्लानाखि जोङो बहाय सानै साथाम ज' जानानै जों इसोरखौ बाख्नायगोन आरो जों बहाय जोंनि परिचयखौ जों लागोन आरो बे समावहाय जोङो दिनै इसोरा जोंजों लोगोसे दङखाय जों इसोरखौबो जों बहाय लोगोसे मोनगोन आरो जों दिनै बाइबेलनि शास्त्र मथे जों गावखौबो जों बुजिबाय दिनैनिफ्राय आङो इसोरनि बिसास्लासो आं दास नङा बाइबेला दिनैनिफ्राय नोंसोर दास नंला नोंसोर इसोरनि बिसास जाबाय जुदि इसोरनि बिसास जागोन नोंसिनि थाखाय दिनै सोरगोनि सम्पथियाबो नोंसिनि दा बेखायनो नैबे बिसयखौहाय जों लानानै जों दाबि खालामनांगौ क्लेम खालामनांगौ माबायदि रोखोमै जोंनि न'खरा जोङो दिनैहाय सानफ्रामबो जोङो सानै साथाम ज' लोगो लानानै जों इसोरखौ बाख्नायो आरो इसोरनि बायख'खौ जोङो दिनै बेबायदि सरसा खालायो आरो इसोरनि बायख' मथे जों फोथायनानै जोङो दिनै इसोरनि बिसा सैतान जों नोंनि दास नंला नोंहा जोंनाव जेबो खामानि गैला जोंनि न'खराव नोंसोर आव Amen. Praise the Lord. दा नैबायदि रोखोमै जों जेलानाखि जोङो इसोरनि बिसा होननानै गावखौ जों दाबि खालायगोन नैबे बिसयखौहाय बे सैताना हयज' खालायनो हाया सयज' खालायनो हाया माने जेराव सानै साथाम ज' जागोन बावै इसोर थाफायो बिसोरजों आरो बे जिनिसखौहाय माब्रैहाय बोखानो हागोन माब्रै बोखानो हागोन खारन बिसोरो जेराव सानै साथाम ज' जायो इसोरनि मुङावहाय बेयावनो इसोर थानानै बिसोरखौ आशीर्बाद होयो बा आशीर्बाद मोननाङिनि थाखाय मा खालायनांगोन बिसोरखौ ज' जाहोयानो सैताननि खामानि जायनिफ्राव दिनै न'खराव ख्रिस्टान न'खरफ्राव खौसेयै जों जिरायनानै बाइबेल फरायनो प्रार्थना खालायनो इसोरखौ बाख्नायनो जों हाया बहुद न'खराव खारना मा ज' जायोब्लानो बिसोर आशीर्बाद मोनगोन ज' जायोब्लानो आशीर्बाद मोनगोन बिसोरो माबायदि आशीर्बाद बे आशीर्बादा दिनै सासे दासनि आशीर्बाद नङा बे जाहैबाय फिसालानि आशीर्बाद उत्तराधिकारिनि आशीर्बाद सोरगोआव आशीर्बाद जोंखौ बेबायदि होगोन आरोखि बे जोङो दास शब्दखौ आं मानि थाखाय बुंजाबाय जोङो दासिमबो जोङो सैताननि दास हिसाबै जों सोलियो जों सानो जों खामानि मावो आरोखि स्पष्टयै बुंनांगौ डाइरेक्ट बुंनांगौ क्लियार बुंनांगौ सैताननो खोन्थानांगौ आं दा नोंनि दास नंला आङो इसोरनि बिसासो आं फिसाब्लासो आरो आंनि थाखाय जों सोरगो जानानै दंखायो आरोखि आरो नंखाय नंदोंबा बाइबेल फरायनो सैतानखौ देखायनांगौ बाइबेल फराय बाइबेल मथे आं दिनै इसोरनि बिसा आरोखि जोंनाव बिदि पावार दं क्षमता दं अधिकार दं जों जेराव सानै साथाम ज' जागोन बाव इसोरा लोगोसे थागोन आरो इसोरा जोंखौ मा खालायगोन बेयो जोंखौ दिनै बे बाइकखौ बेफोरबायदि बाइकनि दारै मोनफा मोनफा बाइकनि दारै जोंखौ दिनैहाय मा जाबाय बाइबेलखौ जों स्पष्ट बुजियोमोन खारन सैताननि मोनसे खामानिया जाबाय नोंसोर बाइबेल बुजियानो सैताननि थाखाय लाब नों बाइबेल बुजिनायानो नोंनि थाखाय लाब बाइबेलखौ मिथिनायानो नोंनि थाखाय लाब बाइबेलखौ मिथिहोयियानो सैताननि लाब आरो बेनिखायनो सैतान जेला गावजों लागोन बे अराय सम बे नोंखौ दास खालायबाय थागोन माबायदि दास खालायगोन जौ लों बुलाय नांलाय रागाजों फैसा दाबि खालाय उमुक खालाय द्राग्स गाहाय उमुक गाहाय नानानथार आजि बे दुनिया सोलिगासिनो दं गासिबो सैताननि दास नंगौना नङा जों माला बुजिगोन आं जे इसोरनि पुत्र होननानै जों दासिमबो सैतानखौ जोङो मा होनो आश्रय आरो सैताननि बेनो प्रग्राम बेनो पलिसि बेनो टारगेटआ आदम हवाखौहाय एडेन बारियाव नुदों बियो जे हाजों दाजानायानो एथ'ग्राब माने समायना रमायना एथ'ग्राब बाहादुरि नायनि आंबो बे हाखौ मा खालायनो हाया ओरैनो गलायनो हागोन आरो बेबायदिनो मानसिखौ गलायहोनायानो बे सैताननि खामानि आरो गलायहोगासिनो दंबो जोंनि बिसासखौ मा होनो एकदम जेरै हा दै लुबानो बेबायदि रोखोमनि बे हायाव जे मा दङ बे जिनिसखौ जोङो बाइबेलनिफ्राय बुंनांगौ हायाव गोदान थैब्लाबो गोदान जोनोम जागोन हाजों दादोंखायनो नै आरो बे हायावसो रज'यो मिथिबाय जेलासिम थैया जेलासिम हायाव फबजाया जेलासिम गोदान रज'आ बिदि आरोखि दा जोंखायनो सैताना जोंखौ जिखि खालाया मानो जोङो दिनैहाय आरो जों गोदान जोनोम जानायहाय जोंहा दिनै बेबायदि रोखोमै मोनसे इसोरनि आशीर्बाद दं आरोखि आं इसोरनि बिसाब्ला आरो आङो जुदि इसोरनि बिसाब्ला आंहा दिनै सोरखार आं बेनो अधिकार क्षमता दङ बे क्षमताखौ आङो बे अधिकारखौ आङो मा होनो इसोरनिफ्राय मोनखाबाय आरो आं दिनैनिफ्राय सैताननि आं दास नंला बाइबेला बुंजाबाय दिनैनिफ्राय नोंसोर दास नंला नोंसोर पुत्र जाबाय जुदि जिसुखौ फोथायोबा जिसुखौ फोथायनायखाय नोंसोर इसोरा गावनि आत्माखौ हरबाय होनना आरो नोंसोर जेरावनाखि सानै साथाम ज' जायो माने आं नोंसोरजों लोगोसे थायो जेराव बिफा थायो बिसा थायो जेराव बिसा थायो बिफा थायो
Praise the Lord. 아니 저기 너 저기 사시거든. 저기 우리야 저기 몬들이 저기 됐죠. 지금들 저거 가고 빠진 신이라고 안드니 그래. 아고 안 미치면 안 미치고 안 세탄이 다스는 거. 안 되고 이신 비사라. 이신이 다스 보는 거 올라한대. 네, 시간이 들는데 왜 이신이 다스 보는 거 올라돼. 이제는 무슨 다스 몰라. 그래서 아니 붙어 잡다고 나와. 배면 되게 끝나. 나만 제발 손으로 받는다. 아이고 해. saukranaनै मा खालायबाय हांगार खालायनानै मा खालायबाय दास खालायबाय भिखारि खालायबाय हाजों दाजानायखौ फिसाला बायदि जों दाव दाव खालायबाय Praise the Lord. जों दिनै इसोरनि अननायाव जोङो दिनैहाय बेबायदि रोखोमै जों आशीर्बाद सुबिदाखौ मोनो बे बिसिखौ नों जेसेबां फोथायगोन होनबा नोंनाव आशीर्बाद बे आशीर्बाद बिखया बेनो जों माब्लाबो जों सैताननि दास जोंनि जिबन जोंनि परियाल जोंनि न'खर जोंनि गथ' गथायफ्रा जानो नाङा बेखौ मिथिनांगौ